खन्थाइनि मुं नखर आरो समाज। खन्थाइखौ लिरदों किरण बर', आवरायदों आं बिश्वजित बसुमतारी। सान नङाबोला बुहुमाव सोरां गैया, बुहुम नङाबोला साना गोजोन गैया। फैलाव बुहुमाव बिदिनो गावजों गाव सोनारलायो, रावबो गुबुन नङा। मानसि माहारियानो खैफोद गोनां, नाथाय मानसि माहारियानो अनसुला सिबिसुला। मानसिनि अननायावसो नखर समाजाव आलो गोजोन बार बुस्रानो खाबु मोनो। मानसिनि गुबुंले नोजोर सानस्रिफोरावनोथ' सोरनिबा नखराव दुखुनि देंखो रिंखांनो हमो। बेफोरखौ नोजोर होनानै फोसाबनो नाजानाया जों बयबो आइजो माहारिनि खौसेथिनि गोनांथि। गोख्रों आइजो नङाब्ला गंसे नखराव समाजाव समायना महर बेरखाङा। राफोद गियानि हौवा माहारि नङाब्ला गंसे नखराव समाजाव गोजोन थासारि सोमजिया। आइजो माहारियानो फोसाबगिरि, दागिरि, फोजोबस्रांगिरि।